खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। मैयानि सानाव आसामनि दाब दाब जायगायाव गिख्रंथाव बारहुंखा बारदों आरो माखासे जायगाफ्राव दैबाना जादों। जेरै डिब्रुगड़नि दाब दाब जायगायाव बारहुंखा बारनानै गोबां खहा खालामलांदों। श्री श्री माया मदारघाट सत्रनि न'खौ गोबां खहा खालामदों। न'नि सायाव गेदेर दंफां बायसिनदों जायजों न'आ बायनो गोनां जादों, अदेबानि सत्रआ बायनो गोनां जादों। सत्रनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव न' बां बायदों, थिंफोरा बिरखारदों, गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा लामा सामायाव बायसिनदों, जायनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों सरासनस्रा सुबुंफ्रा। सत्र बायनायनि थाखाय सोरखारनिफ्रायबो अनसुंथाइ मोननो हास्थायनायखौ फोरमायथिदों। डिब्रुगड़नि अनगायैबो उदालगुरिनि ख्रिस्टियानपारा, हाथिगड़, भुटियामारि, बेलतला आरो गोबां ओनसोलफोराव दैबाना जादों। न' बां, लामा सामा गासैबो लोमसावदों। मरा दैया गोबां दाखोर दाला जाबर जथरजों बुंफबनानै थानायनि थाखाय एसे अखा हायोब्लानो दैया बोहैखारलांनो हाया जायो, जाहोनाव दैजों लोमसावनो गोनां जायो होननानै फोरमायथिदों। नाथाय दैबाना जानायनि उनावबो सोरखारा जेबो खौरां लाफैयाखै होननानै दुखु मोननायखौ फोरमायथिदों। सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै। लोगोसे बिसायख'थिनि समावल' दैदेनगिरिफ्रा फैयो, नाथाय रायजो राजानि गोनांथि जानाय समाव रायजो राजानिसिम सोरखारा नुजाथिफैया होननानैबो सोरखारनिसिम खुद्रिनायखौ फोरमायथिदों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा। उदालगुरिनि अनगायैबो मरानावबो दैबाना। मराननि दिरै दैमाया देरनायनि थाखाय मराननि गं 30निबो गोबां गामिफ्रा दैजों लोमसावनो गोनां जादों, जायनि जाहोनाव गोग्गो लोंनाय दै आरो जानाय आदारनि आंखालाव गोग्लैनो गोनां जादों सरासनस्रा सुबुंफोरा। लोगोसेनो दैबाना जानायनि थाखाय थांलाय फैलाय जानायावबो गोबां जेंना मोननो गोनां जादों। सोरखारा जाहाथे भुगिनांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होयो बा मदद होयो, बेनि थाखाय खावलायहरदों रायजो राजाफोरा। गुवाहाटीआव सासे बर' फरायसानि जिउ खहा। लोगोफोरानो फेग्रा मुवा जाहोनानै बुथारनायनि अजद होदों नखरनिफोरा। गुवाहाटीनि मालिगाव गावसलानि क्वार्टाराव थायोमोन थैनाय सानसु बर'आ। बिफानि मुङा सिमांसा बर' आरो बिमानि मुङा रिता बर'। बिफा सिमांसा बर'आ रेलवेयाव मोब्लिब बिफानाव साख्रि मावो। नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला सानसु बर'आ हायार सेकेन्डारियाव साइन्स स्ट्रिमाव फरायनाय फरायसा। 15 बोसोर बैसोनि आरो जोबोद नोरोम आखुनिमोन। जाथाय जानाय सानखालि लोगोफ्रा गले गले फन हरनानै लेंहरदोंमोन। बेयाव पान्डुआव लोगोनि न'आव थांनो होनानै फुंनि 10:30 रिंगासोआव ओंखारलांदोंमोन बिथाङा। बिफायाबो डिउटियाव थांदोंमोन, नाथाय डिउटिनिफ्राय फैफिननाय समाव सानै सुबुङा फैनानै सानसु बर'आ GMCHआव दं होननानै खौरां होफैदों। बे लेखायै GMCHआव थांनायाव सानसु बर'नि गोथै देहाखौ नुहैदों होननानै फोरमायथिदों, जेराव गोथै देहानि सेराव 4 गुबुन हारिनि लोगोफोरबो दंफायोमोन, जाय लोगोफोरखौ माब्लाबाबो नुफेराखै होननानै फोरमायथिदों सानसु बर'नि बिफाया। गोजौ अन्थाइनिफ्राय गोग्लैनानै दैयाव गोग्लैनायनि जाहोनावनो सानसु बर'आ थैदों होननानै लोगोफ्रा फोरमायथिदों। नाथाय जाय जायगायाव गोग्लैनानै सानसु बर'खौ थैदों होननानै लोगोफ्रा फोरमायथिदों, बे जायगायाव जेबो अन्थायानो गैया होननानैबो फोरमायथिदों सानसु बर'नि बिफाया। आरो बेयो बुथारनायसो होननानैबो गोख्रोङै दाबि खालामदों बिथाङा। गिबियाव निसा जाहोनानै बुथारदों, उनाव दायनिफ्राय गनो थाखाय बे महरखौ होदों होननानैबो फोरमायथिबावदों। बेनिखायनो दायनिगिरिफोरखौ साजा होनायाव जाहाथे गुवाहाटीनि एबसु बनसु, गुबैयै एबसुआ जाहाथे मदद होयो बा नखराव फैनानै खौरां लाफैयो, बेनि थाखायबो नखरनिफ्राय हांख्रायहरदों। आसामनि गासै सा 22 आसाम पुलिसाव मावनाय, हम गार्ड एन्ड सिभिल डिफेन्सआव मावनाय आरो फायार सार्भिसाव मावनाय मावथिफोरनि थाखाय डिस्टिंगुइश्ड सार्भिस, अदेबानि जोबोद मोजां सिबिथाय होनायनि थाखाय प्रेसिडेन्ट्स मेडेल आरो मेरिटरियास सार्भिसनि थाखाय मेडेल फोसावबाय। जेराव सानै बर' फिसाफ्राबो बे मेडेलनि थाखाय सायख'जादों। भारतनि प्रेसिडेन्टआ बिथांमोननो बान्थाखौ गथायगोन। बान्थानि थाखाय सायख'जानाय बिथांफोरनि मुङा जाहैबाय फारियै प्रेसिडेन्ट्स मेडेल फर डिस्टिंगुइश्ड सार्भिसनि थाखाय आसाम पुलिसनिफ्राय रत्न सिंहा बिथाङा सायख'जादों। बिथाङा सासे डेपुटि इन्सपेक्टर जेनेरेल। आरो हम गार्ड एन्ड सिभिल डिफेन्सनिफ्राय श्री ज्योति बरा बिथाङा सायख'जादों। बिथाङा सिनियर स्टाफ अफिसार। मेडेल फर मेरिटरियास सार्भिसनि थाखाय आसाम पुलिसनिफ्राय श्री बिजय गिरि कुलिगाम बिथाङा सासे डेपुटि इन्सपेक्टर जेनेरेल। बिथांनि अनगायैबो माखासे हम गार्ड एन्ड सिभिल डिफेन्सआव जयनाल आबेदिन बिथाङा सुबेदार, श्री सानसुमा बसुमतारी बिथाङा नाइक। बिथांमोननि अनगायैबो फायार सार्भिसाव बर' फिसानि मुङा जाहैबाय महादेब बर', बिथाङा सासे ड्राइभार। बिथांनि अनगायैबो दीपक कुमार शर्मा बिथाङाबो सासे ड्राइभार। लोगोसे तारिणी बर्मन आरो पुलक ठाकुरिया बिथांमोनहाबो मेडेल फर मेरिटरियास सार्भिसनि थाखाय सायख'जादों। कलकातायाव सासे
ट्रेनि आइजो डक्टरखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायखौ लानानै गुवाहाटीआवबो दुंहाव थासारि सोमजिदों। फोरमायथिनो गोनांदि माखासे सान सिगां कलकातानि आरजिकार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव सेकेन्ड इयार पोस्ट ग्रेजुएट सासे आइजो ट्रेनि डक्टरखौ इनाय जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाय जादोंमोन। बेखौ लानानै भारतनि दाब दाब जायगायावनो डक्टरफोरा धर्ना होदों। दिल्ली, मुम्बाइ, हायद्राबाद, चन्डीगढ़ बायदिफोराव धर्ना होनायनि उनाव गुवाहाटीनि GMCHआवबो मैया डक्टरफोरा धर्ना होदों। मिथिहोनाय बायदिब्ला आइजो डक्टरा मोनानि समाव गावनि डिउटिखौ मावखांनायनि उनाव फुंनि 2 रिंगायाव आराम लानो थाखाय सेमिनार हलाव रेस्ट लादोंमोन। बेनि उनावनो अखानायै बिथांनि गोथै देहाखौ जोबोद गाज्रि हालोदाव बोखांनो हादों। देहा फाहामसालिनिफ्राय बे जाथायखौ सुइसाइड बा गावखौ फोथैनानै लानाय होननानै फोरमायनो नाजादोंमोन, नाथाय नखरनिफोर आरो ओनसोलनि सुबुंफोरा बेखौ गनायनानै लायाखै। हानजायै जिनाहारि खालामनानै बुथारनायनि अजद होदों नखरनिफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफ्रा। मानोना फिसाजोनि थैनाय खौरांखौ मोननायनि उनाव बिफाया नायनो फैनायाव बिफाखौ 3 घन्टासिम देहा फाहामसालिनि सिङाव हाबनो होआखैमोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो जेब्ला हाबनो होदोंमोन खालि मोनसे फट'ल' सेबखांनानै थिनहरफिनदों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो जाय समाव आइजो ट्रेनि डक्टरनि गोथै देहाखौ बोखांनो हादोंमोन, बे समाव आइजोखौ खावसे सि गैयै हालोदावसो बोखांनो हादोंमोन। बेनि अनगायैबो CCTV फुटेजखौबो गाज्रि खालामनानै दोनदों। बेनिखायनो बेयो बुथारनायसो आरो सासेनि खामानि नङा, हानजायै जिनाहारि खालामनानै बुथारदों होननानै गोख्रोङै दाबि खालामदोंमोन। मेडिकेल कलेजाव बेबायदि जाथाय जानायनि उनाव खुद्रिनाय सुबुंफोराबो मेडिकेल कलेजाव थांनानै बुफाय बुसिबो खालामहैदोंमोन आरो CBI नायबिजिरनाय जानांगौनि थाखायबो दाबि दैखांदोंमोन। बेनि उनावनो लोगो लोगो केलकाता हाइ कर्टनि बिथोन बायदियै दिल्लीनिफ्राय CBIनि हानजाया फैनानै नायबिजिरनायखौ मावबाय आरो गिबि नायबिजिरनायाव मोननाय बायदि सन्जय रय मुंनि सुबुं, जाय कलकाता पुलिसाव मावनाय सिभिक भलन्टियार, बेखौ हमग्रोबाय। बायनाय ब्लुटुथ इयारफननि मददजोंनो 33 बोसोर बैसोनि सन्जय रयखौ एरेस्ट खालामनो हादों CBIआ। दिनै 15 आगस्ट 78थि भारत उदांस्रि सान। गिबियावनो भारत उदांस्रि साननि थाखाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। भारतनि दाब दाब जायगायावनो 78थि भारत उदांस्रि सानखौ दिनै रंगिना संगिना आरो गाजा गोमजायै फालिदों। भारतनि रौनिया हानजा बा रैखाथि हानजाया रैखाथि होनायनि थाखायनो जों दिनै गोजोनै बा रंजा बाजायै फालिनो खाबु मोनदों। मानोना उदांस्रि साननि सिगां गोबां उदखारिफोरानो पाकिस्ताननिफ्राय भारतनि जम्मु एन्ड काश्मीराव हाबफैदों आरो माखासेया जम्मु एन्ड काश्मीरावनो दंखायो। उदांस्रि साननि सानसे सिगांबो जम्मु एन्ड काश्मीरनि दोडा जिल्लायाव उदखारि आरो इन्डियान आर्मिनि जवानफोरनि गेजेराव गोख्रोङै गावलायलायनाय जादों। दोडा जिल्लानि आसार ओनसोलनि साखाथियाव थानाय हाग्रा ओनसोलाव 3-4सो उदखारिफोर थानायखौ खौरां मोननानै 48 राष्ट्रीय राइफलनि केप्टेन दीपक सिंहनि दैदेननायाव अपारेशन खालामनाय जादोंमोन, जेराव उदखारि आरो इन्डियान आर्मिनि गेजेराव गोख्रोङै गुलि गावनाय जाथायबो जादों। जेराव उदखारिफोरनि गुलि गावनायाव गुलि नांजानो गोनां जादों केप्टेन दीपक सिंह बिथाङा। गुलि नांजानायनि उनावबो बिथाङा गावनि हानजाखौ दैदेनबाय थादोंमोन। उनाव बिथाङा मुंख्लं जादों। 15 आगस्टनि सानसे सिगां केप्टेन दीपक सिंहआ हादरनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बावलांबाय। नाथाय इन्डियान आर्मिनि गुलि गावनायजों उदखारिफ्राबो बारग'नो हायाखै। सासे उदखारिनि गोथै देहा बोखांनो हादों आरो माखासे सिखौ थैजों सिग्लाबनाय मोननो हादों। बेनिखायनो माखासे उदखारिफोरा गुलि नांजानानै जोखोम जानाय हालोदाव खारलांनायनि सन्देह खालामदों। ओजोंहाय बे जाथायथिलिनिफ्रायनो उदखारिफोरनि गोथै देहा बोखांनायजों लोगोसे गोबां हाथियारबो बोखांनो हादों। हाथियारफोरा जाहैबाय आमेरिकान M4 कार्बाइन, AK सिरिज राइफल, ग्रेनेड आरो गुलि। रिपर्टनि बायदिब्ला मे दाननिफ्राय दासिम 19 इन्डियान आर्मिनि जवानफोरा मुंख्लं जानो गोनां जाबाय। त्रिपुरायाव 16 बांलादेशिफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। बांलादेश हादराव दावराव दावसि जाबाय थानायनि उनाव त्रिपुरानि गेजेरजों भारताव हाबफैदोंमोन बांलादेशिफोरा। बेयावनो सोरखारि रेलवे पुलिसा आगरतला रेलवे स्टेशननिफ्राय 16 बांलादेशिफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। रेलवे स्टेशनाव गिदिंबाय थानाय समावनो सन्देह खालामनानै सेबनायाव हमनो हादों आरो हमजानाय बांलादेशिफोराबो सिमान लादों। आगरतलानिफ्राय गुबुनाव थांनो नागिरदोंमोन होननानैबो सिमान लादों हमजानाय बांलादेशिफोरा। फोरमायथिनो गोनांदि बांलादेश हादराव थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो फरायसा आन्दोलन जादोंमोन, जेराव गोबां दुंहाव थासारिबो जादोंमोन। दासिमहालागै बांलादेश हादराव गोजोन थासारिया गिदिंबोफिनाखै। बांलादेश हादरनिफ्राय प्राइम मिनिस्टार शेख हासिना बिथाङा गावनि बिबान एंगारनानै भारताव खारबोनायनि उनाव हिन्दु समाजनि सुबुंफोरनि सायाव बांसिनै हाराहास्ति खालामनाय जाथायफोरासो जादों। जाहोनाव हिन्दु समाजनि सुबुंफोरा गाव गावनि जिउखौ रैखाथि खालामनो थाखाय भारत फारसे फैनो हास्थायनायखौबो नुनो मोननाय जादों। भारत बांलादेशनि सिमायाव गोबां होंगो दोंगो जाफैदों बांलादेश हादरनि हिन्दु समाजनि सुबुंफोरा। BSF हानजायाबो गोख्रोङै पहरा होदोंमोन, नाथाय
BSF हानजाया गोख्रों नोजोर लाखिसेयावबो BSF हानजानि मेगनाव हाद्रि बाला सारनानै अदेबानि जायफोर सिमायाव BSFनि हानजाया रैखाथि होआखै बा नोजोर होआखै बेफोर सिमाजों बांलादेशिफोरा भारत फारसे हाबफैनायखौ नुनो मोननाय जादों। बेयावनो त्रिपुराजों हाबफैनाय 6 बांलादेशिफोरखौ आगरतला रेलवे स्टेशनावबो हमनो हादों रेलवे पुलिसा। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल रेटिना, OCT, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएशन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमलजी, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट। डक्टर पायल सिंगला, MBBS, MS आरो डक्टर मेघाली शर्मा, MBBS, MS, आइ स्पेशियलिस्ट अप्थालमलजी। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां ला। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।